kaisa जों नेशनल ल इउनिभार्सिटी जों खालायनाय आबो जों अलरेडि प्रजेक्ट तैयारि खालायखा जोंनि आगरतला गानाङा देव जों कायसा ताव जागा नायदुक दङ जागा मान खांखाय जों कायसा नेशनल ल इउनिभार्सिटी आबो जों खुलावनाय आबो जों 50 कोटी जों बाजेट नारखा बाजेट खालायखा ताई बालायखनो तावथावमानि खासरांमानि कप जों तैबो हायनो हाय बालायखोना स्पेशली जोंनि तिप्रासानि दफानि बागै स्पेशली जोंनि खेला खायनो स्पोर्टनि बागै जों कायसा निनि इम्पोर्टेन्ट कायसा जोंनि स्पोर्ट न जों तैबो स्पेशल फुटबल भलिबल तै विभिन्न स्पोर्ट न जों डेभलप खायना बागै जों कायसा प्रजेक्ट तैयारि खालायखा अब बालायखोनो तावथावमानि कप स्पेशली जोंनि फुटबलनि बागै सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायनाय अब आधुनिकनि बागै आधुनिक सिस्टेम सिन्थेटिक फुटबल ग्राउंड अब जों नुगियाखौ जों तिप्रा खालायनाय आबोनि बागै जों लाय 20 कोटी रां बाजेट खालायखा अब 3टा जागा खालायजानाय आबलाय खबर गाहाम जत्त जोंनि जे स्पोर्ट कम्प्लेक्स सिन्थेटिक स्पोर्ट प्लेग्राउंड अब जोंनि तिप्रासा एरियायाव खालायजानाय कायसा खालायजानाय बाजार खालायजानाय जोंनि खुमलुंग जों साइमा जों खुमलुंग जों कायसा सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट तैयारि खालायखा खुमलुंग कायसा खालायजानाय ते कायसा जों खवाई पद्मा बिल कायसा खालायजानाय ते कायसा जों किल्ला वो 3टा जावो किल्लाओ 3टा जावो जों सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट प्लेस खालायखा आबोनि प्राय 20 कोटी बाजेट अब जों नारखा आबलाय के चिनबां गाहामखौ जों साइमान जत्तनो जों तिप्रा हास्टेगो विशेष के चिनि तिप्रा साराव फुटबल जों 80% एबाव जोंनि प्लेयार्स अब तिप्रासा आबनो वान सौयैनो जों फुटबल अन्थाइबो जों गथुक थिसना बागै जों माखासे प्रजेक्ट नारखा अबहाय गोबांमा जोंनि अब दङ आं जतन सालिया ते कायसा जों बेलायखे जोंनि तावथावमानि कायसा खबर जोंनि आगोनि ओल्ड गभर्नमेन्ट हाउस आबनो भाइरो जों ते डेभलप खायना बागै जों कायसा 40 कोटी रां जों अब बाजेट नारखा आबनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चर सेंटर अब जों खायनाय अब आधुनिक डिजिटल खालायनाय जों अब जों सालायखा आबाद बागै जों अब गाहाम खालायनाय थप खालायै गासै जों म्यूजियम खालायनाय अब महाराष्ट्रनिबो मुंतै महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम परिबो मुंतै जों गासै म्यूजियम खालायजानाय तै आरो कायसा कल्चरल सेंटर आबाद सालायजानाय आबादनिफ्रायनो जों साइमानो अब जों रां नांगौ अब जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा अमायके गोबांमा जों प्रजेक्ट खालाय दङ आं जतन सालिया जे जोंनि नांमानि स्पेशल जोंनि तिप्रासानि रिलेटेड जोंनि गंथाय बारानि रिलेटेड आं सायख'नाय गोबां बादै गोबांमा जोंनि बाजेट दङ जों जोंनि एडिसि एरिया दै तिप्रासानि बागै जों जे बाजेट नारमानि आबोदै आं दिनै साख्लायो आं खागाबो जों अमहायराव जों बाजेट मा हाख्लायो जों कोनो समायाव कोनो दिनाव जों अमहायराव खामायाखौ अबन पहिला जोंनि बिजेपि आइपिपि सरकार फाइमिनि परेबो जों अमहाय प्रजेक्ट मानो अमहाय रां रग मानो आं खागाबो 1-2 बोसोर गैयाफानो विदिन 2-3 years अबंगै थानाय कायसा प्रजेक्ट साक्सेस खायनो हाखाय टाइम नांगौ 1-2 बोसोर पाइया जोंनि 1300 कोटी टाका जों बर' साका अब विदिन 5 years मा पाइरनाय कायसा प्रजेक्ट हायनो थराके सामखायनाया अबंगै जों साइमानो तुरुक खाय जों आगावै दङ ते गोबां मानसिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जोंनि स्पोर्ट डेभलपमेन्ट हेल्थ बागै शिक्षानि बागै आबाराव जों दाबक तुरुक खाय दङ आं खागाबो जोंनि भारताव बेनिफिट मोननाय बनबा आं दिनै अमा सागलाय मोसोबो जों तागलायनि बाजेट 2022 नि बाजेट अब बेलायखोनो स्पेशली जोंनि तिप्रासानि बागै बेलायखे गाहाम आबानो जों ठीक खालाय जों जत्त मिलायगै जों खा बाक्सा याक बाक्सा खालाय जों आबानो जाहाथे ओ डेभलपमेन्ट दंमोन जाहाथे उन्नतों जों केबो बादा खालायाखै जों जत्त कपारेट खालायगै प्रेसिडेन्ट तिप्रासाना गयनाय जों जेखुनु सामान जों जेरै शान्ति करि हिंखाय एरियायाव पिस करि हिंखाय जों अब दिन्थिनि प्रजेक्ट
जों प्लान खालामनानै आबो साक्सेस जोंनाय जों आबो उइदिन द टाइम बाउन्ड जों अ प्रजेक्ट कमप्लिट खालामनांगौ आबो आं खावनाय जत्तनो जे सिग्लारावनो जे दखानफोरावनो